माइसु तो नहीं बते ता मासे ले खाबो ती बरं थांगाबले मो आलनो किना किना तान याखान्यो जाब्रासै थांबायो बाबा 똥만이 자도 못 따가서 똥 가봤더니 마이슈 똥을 따서 내 가버 딱판 속고야고 네 버봉 똥가 이 글라 파이야 나이디 파이디 따마서 내 가버 마야 그슈 가블래 파인 똥블래 앙보 थापाबाय मामु संसंगा आंखौ बोसोर दय मानसि नायबा बल बसिरा किसिमां गेस नाहारि रेदि हिंके बोले गेस बो नाहारि रिमेया आसक साtung tungmani नों बल फ्राना रोंगेदा तां खाइ दंला नगो सातंगे बुफ्रुले तंखाबा तिनि सिबिसे तंखुब्लासा 3-4 दिन वाटि मांसे आंखे तिनि तंमाबाय कुनु फुरान मानो हाजा सालो स्राब साले साtung पाबले आफ्रोबो नों बलकारि फ्रानया मोबाइल सेमे नायै दिन पारं दखा गेस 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 नो जों पाहाराव थांनाय बरक गेस बाय आसक चलि मैया बल बानि मा चलिउ इको माइसा सिरियाखो कक साके कक बांगो आं थांसिनाय वागा दारो रुबो जाया दंगारे आकोन माइफां के तुकसार क्लांनाबो सामुं खायमा लेंसुका माइ खजायसाना फनो सागो फानग्रि खे हायसि आगि खाय हामजाक पुरु बोसोकसे माया खाय बोसोकसे हामजाक बखायनो हामजा मरो बेंक कमाय थांगो हामजा माइ बाय सिमिनो माइ मा सावाना हायले थांगां